थ' इसोर जाबाय थायो जालायो। गुड मर्निं फ्रेन्ड। मुलि नायना फैनोसै। जानांगौथ' आरो दुरबल जानाय जोंना सप्ताहै सप्ताहै जाबाय थानायानो आंनि आलु मोनजाया दालि फिथाइ मोनजाया दुरबलसिनसो जागोन जेसेनो जायो एसेनो थाब बानायनो लुबैबाय दं। Kayaknya hubungan di rumah lainnya bukan juga. Kenal dengan kenal ya, sih nggak boleh. Awalnya dulu
हेल' गाइस